Hello friends, welcome back once again in my YouTube channel. My name is Juwel Basumatary and you watching only one Juwel Basumatary YouTube channel. जों दिनैहाय एसे माने मार्शल आर्ट एसे जेनेबा केरेट खालामनानैहाय नोंथांमोननो देखायनो हास्थायदों। ओमफ्राय जों एसे एक्टिं खालामगोन, नोंसोर नायलांबाय थाबानोल' जाबाय मा रोखोम जालाङो भिडिअफ्रा। जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला सब्सक्राइब एन्ड कमेन्ट खालाम माबायदि जादों माबायदि जायाखै, ओमफ्राय चेनेलखौबो सब्सक्राइब खालामदो, लाइक बटनखौहाय प्रेस खालामदो। So नायलांबाय थाबानो जाबाय बिना without escape my video. So keep watching guys. So मारै खालामनो नागिरदों जों जेनेबा नों मा होनग्रो नागिरदों नोंनि डायलगा मारै मोनलाय एसे ओरै फैदो जेनेबा नोंनि हिनजावा बोरो आरग्रा नोंनि हिनजावखौ आरो कन्टेन्टखौ खोन्थाना होनो जायाखै गाज्रि राव बाहायनो हाग्रा र' खालामबाय नों जेनेबा नैबे नों मा रोखोम खालामनो नागिरदों जेनेबा मा साइड देखायनो नागिरदों कन्टेन्टआथ' आंना जेरैबो ओरैनो जानला मोनला जा जों खोथा रायलायो बेखौनो जेनेबा अलराउन्ड जेबो कन्टेन्ट गैला जेनेबा नों बेखौ जेनेबा मा नों जेनेबा आं नोंखौ एसे माबा देखायजानो लुबैदों जेनेबा मा सिस्टेमनि नोंनाव मोनसे माबाफोर दं नामा जेनेबा मा होनो एसे खाथियाव फैदोरा ना जेनेबा मार्शल आर्टनि ना कुंफुनि र' मास्टार एक मिनिट जायाखिसै